48 फेमिलिनो फरेस्ट राइट एक्टनि आन्डाराव लेन्ड टाइटेलमेन्ट होनाय जादों। आङो बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन होदों, हामलायनाय बावदों। बिथांमोननि जिउआ, बिथांमोननि फेमिलिया, बिथांमोननि न'खरा इयुनाव गोजों जाथों, जौगाथों, बेखौनो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि डिमान्डमोन, बर' रायजो राजानि डिमान्डमोन जे जेसेबां जोंनि सुबुंफ्रा फरेस्ट ओनसोलाव रायजो जादों बयबो हानि मोन्थायखौ मोननांगौ। थांनाय सरकारनि दिनाव बेखौ माखासे राजनिति खालामनाय जादोंमोन, इलेक्सन फैबा फर्म रानो, सार्भे खालामो, नाथाय होआ। नाथाय जोंनि सरकार फैनायनि समाव दायो बोसोरथामाव 1 लाखनिख्रुइ बांसिन फेमिलिनि लेन्ड प्रब्लेम, हानि प्रब्लेमखौ जोङो जेंनाखौ जों फोजोबबाय। आरो फरेस्ट ओनसोलावबो गोबां रोजा रोजा सुबुंनो दिनै हानि मोन्थायखौ होनाय जाबाय। जोंनि बे ओनसोलजों लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलावबो हानि मोन्थायखौ होनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा नंखायनो फैगौ बोसोरनैयाव जोङो मिजिंथिदों 90% जोंनि जायफोर रायजो जानानै दङ फरेस्ट ओनसोलाव बिथांमोननि हानि जेंनाखौ जों फोजोबजोबगोन। मानोना बे हानि जेंनाया थानाय माने बिथांमोना गोबां जेंनायाव थायो। जायफोरा हा गैया बिसोरो PRC मोना, बेंक लन मोना, गभर्नमेन्टनि कुनु सुबिदाफोरखौ मोना, बिराद उसुबिदायाव थानो गोनां जायो। ओंखायनो बे मोनफ्रोमबो फेमिलिया बेबायदि जेंनानिफ्राय बिथांमोनखौ उद्धार खालामनो थाखाय जोंनि फरेस्ट EM रन्जित बसुमतारीनि दैदेननायाव, जोंनि रेभिनिउ, बिथाङा रेभिनिउबो EM, बे बिथांनि दैदेननायाव जोंहा डिपार्टमेन्टआ खोब गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। आरो फैगौ बोसोरनैयाव आं मिजिंथियो मेक्सिमाम जेंनाखौ जोङो सल्भ खालामनो हागोन आरो बे जोंनि रायजो राजाफ्रा हानि जेंनानिफ्राय बयबो उदां जानो हागोन। VGR बे हायाव माखासे जेंना दङ, बेखौ जों नायगासिनो दङ। नाथाय बे ओनसोलनि जेंनाखौबो जों फोजोबगोन, सिलिं सारप्लासनिखौबो फोजोबगोन। आरो जायफोरखौ लेन्डलेस होननानै दङ, बे लेन्डलेसफोरखौबो जों सार्भे खालामबाय थादों, गमामायैनो लेन्डलेस नंगौना नङा, बिथांमोननि जेंनाखौबो जों फोजोबगोन। जोङो जेरैखि जाया हानि जेंनाखौ फोजोबजोबनो थाखाय सानदों। आरो जायफोर दिनै हाफोरखौ आवग्रिना दङ नाङा बाङा, बै ओनसोलखौबो जों नोजोर होदों। थांनाय सरकारनि समाव बेवहाय कुनु पारमिसन गैयाजासे, कुनु फर्मेलिटिस गैयाजासे हाजार हाजार बिगा साहा बागान बायदिसिना बानायना लादों, बेफोरखौबो जों नोजोर होगासिनो दङ। दा गासैखौबो सल्भ खालामनो थाखाय जों नाजागासिनो दं। साख्रिया LP, ME आरो हाइ स्कुल लानानै गासै 28,000निख्रुइ बारा फैगौ मास मोनथामनि गेजेराव इन्टारभिउ जानानै एपइन्टमेन्ट जाजोबगोन। बाखि BTCनि जि जादों, जोंहा साननैसोनि उनावनो जों जेला CSBखौ फोसावगोन, बिनि उनावनो BTCनि 3,000सो जि भेकेन्ट पस्ट दङ बेखौबो जों फुलफिल खालामगोन। जेरै आं नोंथांमोनखौ धन्यबाद होयो, मानोना नोंथांमोना जोंनि समाजाव, आं स्पेसियेलि बर' रावजों जेसेबां जोंनि मिडिया ओंखारदों, माखासे इउटिउबार दङ, इउटिउबारफ्रा माखासे नेगेटिभब्लाबो माखासेया खिन्थु मेक्सिमामानो माने बर' हारिनि माहारियारि बाद दानायनि थाखाय जेब्लायबो जोंखौ थुलुंगायो। आरो जोंबो माहारियारि बादजों जोनोम जानाय मोनसे आफादनिनो साफा सोद्रोमामोन। बेनिखायनो जोंनि हारिनि आरो जोंनि हालामनि सिङाव जेसेबां थानाय जोंनि जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ फोजोबनायनि थांखिजोंनो दिनै जोंनि मानगेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि बे सरकारनि सासे मुरब्बि जानानै आरो सरकारनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौबो थुलुंगाबाय थायो। दा रंजाथावना बाथ्राया जादों, बोसोरथामनि गेजेराव बोसोरसेया जोंखौ मावनो फ्रि हेन्ड होआखैमोन, मानोना कभिड जादोंमोन। अब्लाबो जों बोसोरसेखौ नाजाबोनायाव जों बोसोरथाम जाबाय। बे बोसोरथामनि गेजेराव जोङो 1 लाखनिख्रुइबो बांसिन न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो जोङो लेन्ड पाट्टाखौ जोङो होबाय। दानिया बयनिख्रुइ रंजाथावना बाथ्राया जादों, नैबे जोंनि हल्टुगाव आरो कसुगाव डिभिजनाव जोङो दिनै 10,049 न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होगोन। खिन्थु दुखुनांथावसिन बाथ्राया जादों, हाग्रामा बिथांनि समाव 17 बोसोराव मात्र 15,000ल' फेमिलिनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो लेन्ड पाट्टाखौ होनो हादों। अनलि 15,000। जोङो खिन्थु सानसेयावनो 10,000 न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ। गतिके डिफारेन्सआ बहुत दङ। गतिके बाखिखौ नोंथांमोना सालिजारि लायबानो जाबाय। जों मा मावदों बोसोरथामाव आरो बिथांमोना 17 बोसोराव मा मावदोंमोन। निस्सय मोनगोन। जों राजनितियाव जोङो गोदान,
बिथांमोन बायदि जोङो 17 बोसोर एक्सपिरियेन्स थानाय जोङो पार्टिबो नङा खिन्थु रायजोफ्रा जोंखौ जुदि जेब्लाय आशीर्बाद होबाय थायोब्ला बे बोसोरबानि गेजेरावनो जोङो 100% फोजोबनो नाजागोन हायिखौ टार्म्स मिलायिखौ कन्डिशन मिलायिफोरखौ जोङो लासैनो फोजोबलांगोन बेखौ जोंहा मिजिं दङ 100% मावजोबनो हायाबाबो जोङो 90+% जोङो जेब्लायबो मावनो नाजाथारगोन गतिके जायफ्रा मोनाखै थालांदों बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा खिन्थु नोंथांमोननि मिडियाजों मोनसेल' खावलायगोन जेन जोङो गोदानै हाग्रा सिफायनो नाङा मानोना जोंनियाव 34% टटेल लेन्डनि 34% फरेस्ट लेन्डमोन दा बिनिनो 14% अकुपाइड जाबाय 20% बासायना लाखिनाया जोंनि दायित्व मानोना दिनैनि दिनाव जोंनि बिटिआर हालामनि दैनि लेयारा 6 फिट गाहायाव दावखोलांगासिनो दङ गतिके बेखौ बोखांफिनोब्ला जोङो हाग्राखौ जिखिनि हाग्रा दङ बेखौ जोङो संरैखा खालामनाया जोंनि दायित्व आं बेखायनो होनो नोंथांनि मिडियानि गेजेरजों आं चेलेन्ज खालामो बिथाङा 17 बोसोराव 15,000 होदों जोंनि हाखौ दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा सानसेयावनो 10,000 होदों जों अलरेडि 1 लाख प्लास जाबाय दिनै जोंनि सानसेयाव होनाय 10,048 न'स फेमिलि एन्ड बिसोरनि 17 इयार्सनि 15,000 न'स फेमिलि डिफारेन्स नायलाय बेसेबां डिफारेन्स दं गतिके मावनाय आरो बुंनायनि गेजेराव फारागथि दङ बयनिसिमबो सानजौफुनि गाहाम हामलायनाय जासिदों लोगोसे मागो दमासिनि साफ्रोमबोनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरदों दा दिनैनि लेन्ड टाइटेल राननाय हाबाफारियाव जोङो बेसेबांबा गोबाव बोसोरनिफ्राय नाजाबोनानै दिनै मोगथां महर मोननायनि थाखाय जोङो रायजो राजानि जानानै आरो ओनसोलनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआर सरकारनिसिम स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' सारनिसिम साबायखर जासिहरदों लोगोसेयैनो जोंनि ओनसोलनि इएम मुखुल मुसाहारि सार आरो फरेस्ट मिनिस्टार रन्जित बसुमतारी सार बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरनाय जाबाय सिगां समावथ' जोङो फरेस्टआव दंमोन हिसाबै रायजो जानायाव जोबोद खस्थ' जायोमोन माखासे सरकारनि मोननांगौ सुबिदाफोरनिफ्राय मोननो थाखाय माखासे बन्सित जायोमोन मानोना बुङोबा जोङो फरेस्ट भिलेजाव दंमोन हिसाबै दा लेन्ड टाइटेल मोननाय हिसाबै जोङो आसा खालामदों सरकारनि मोननांगौ बिथिङाव एसेब्लाबो जोंखौ मदद होगोन आरो जों बिन्दासै थांना थानायाव जोङो संसार जानायाव मोजाङै थांना थानो हानायनि थाखाय जोङो मोजां सुबिदा मोनगोन होननानै जों आसा खालामदों दिनै कसुगाव आरो हल्टुगाव मोननै फरेस्टनि श्री बुसी मुर्मू श्री राम बहादुर गुरु बयबो आखाइ खबनानै होनांगौ बिथांमोननि थाखाय बयबो आखाइ खबनानै होनांगौ रायजो जानायफोरनो बयबो आखाइ खबनानै होनांगौ जोंनि बिटिआर सोरखारनि नाजानाय आरो हेफाजाबजोंनो दिनैनि बे हाबाफारिया मोगथां महर मोननो हादों प्रतापपुर ग्राम सभानिफ्राय श्री कसुगाव हेल्थ सेन्टारनि जानानै Unit F-Sonified Kasinala Gram Sabanified Sondra Narzari Bitha Poltu Division Pulam Moinaguri Gram Sabanified Sri Taneswar Narzari Lord Bhumora Green Satbinder Gram Sabanified
Sri Pulbong Musahari,